हेलो लोगोफोर, बे समाव मोनसे भिडिअ लाबोदोंलाय। नोंथांमोना नुदों थाम्बनेइलाव नट्स होनाय आरो बेयाव नोंथांमोना मा सोंथि दङ बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बाहाय मोनथाम पिडिएफनि सोंथिफोर लाबोनाय जादों आरो बेनि फिननायफोरखौ होनाय जादों आरो बेयावहाय नोंथांमोना नुगोन बेनि मोनथामनि भिडिअनि पिडिएफ फाइलनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनाय जादों। दा बेखौ डाउनलड खालामनानै नायगोन, फरायनो हागोन। अपेन खालामनानै फार्स्ट लिंकआवनो नोंथांमोना मोनगोन 1, 2, 3। बेनिफ्राय नुगोन नोंथांमोना बेयावहाय फार्स्ट कुइसन हिसाबै बाव दङ बर' हारिमु जौगानायाव गुबुन हारिमुनि गोहोमनि सोमोन्दै बिजिरनानै लिर होनदों। माने मोनसे हारिमुखौ गुबुन मोनसे हारिनि हारिमुआ इफेक्ट खालामो। दा बेखौ नोंथांमोनहा माब्रै खालामो, माब्रै गोहोम खोख्लैयो बेनि सोमोन्दै बिजिरनानै एग्जाम्पल हिसाबै लिरनो थिननाय जादों। बेयाव गासै पेज मोनथाम दंबाबो बेयावहाय मोनब्रैयानो हाबनानै मोनथामबाबो बेयाव जोबोद गोलाव जानानै दङ। मानो होनोबा बेयाव मोनफा मोनफा आयदाफोरखौ बेखेवबावनाय दङ। जेरैहाय नोंथांमोना बाहाय नुदों फारियै आदार जानाय हुदा, मोनफा हारिनि आदार जानायनि हारिमुखौ माबोरै सोलायहोयो, आसार खान्थियाव माबोरै सोलायहोयो, जिउ खुंनाय आदबाव माबोरै सोलायहोयो, बेफोर गासैखौबो बाहाय बिजिरना होनाय जादों। जिहेतु आरो बे फिसा फिसा लिरनाय नालाय गोलाव जागोन। मानोना बेखौ नोंथांमोना लिरस्लायोबा बेयो जोबोद गोलाव जागोन आरो थख' थख' नायना लानो हानाय जागोन। बेनिफ्राय गुबुन मोनसेया जाहैबाय मा नोंथांमोना नुगोन नैबेवहाय बर' समाजाव गथ' गोरलै जोनोम जानायनि उनाव एबा जोनोम जानाय समाव मा नेमखान्थि फालिनांगौ जायो बेखौ जोंनो बाहाय आयदायाव सोफानाय जायो। जिहेतु बे सोंनायबो दङ। दा बेखौ नोंथांमोनहा नुगोन माबादि नोंथांमोनहा फालिनाय जायो बेखौ नुगोन। आरो बेखौथ' इम्परटेन्टआनो बयबो मिथिनांगौआनो। मानो होनबा बेखौ जों गोबाङानो गोमालांबाय। मानो होनबा जोंनाव बेखौ समाजाव बाहायलानो। ओंखायनो बेखौ नांथारगोन। मानो होनबा बेखौ मोनफा कर्सआव सोफानानै होनाय जाबाय जाहाथे जों बयबो मिथिना लानो हानाय जायो। दा बेखायनो बेखौ होनाय जादों। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जादों। बेयाव पेज मोनथाम, बेबो गोलावानो। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय मा। बेनिफ्राय आरोबाव मोनसेया जाहैबाय लास्टआ मोनसेबाव नैबे बर'नि हारिनि दानाय लुनायनि सोमोन्दै बिजिरना लिर होनदों। बेवहाय दानाय लुनायनि सोमोन्दै बेथ' एसेआवबो गोबां फैबाय थायो। बर' हारिनि दानाय लुनायनि सायाव सुंथाबै लिर होननाय। दा बे एसे टाइपनि कुइसन, बेथ' इम्परटेन्टखा। जायफ्रा लिटारेचार लागोन नोंथांमोननि थाखाय बे, नाथाय जायफ्रा लिंगुइस्टिक लागोन बे नङा। लिंगुइस्टिक एबा राव बिगियाननि आयदानिया गुबुन गुबुन भिडिअ थांखांबाय आरो गोबां फैबावगोन। आरो बेनिफ्राय बे दा होबाय थानाया बिसोर गासिबो लिटारेचारनि आरो बे जेनेरेल कर्सआवबो एबा माइनरावबो थाजोबगोन। बेनिफ्राय नोंथांमोना नाय, बेयाव गासै दानाय लुनाय होनोबा मा बेरखांगोन बेखौ नोंथांमोना नुजोबगोन। बेवहाय फारि फारि पेज मोननै, बाहाय पेज मोननैबाबो नोंथांमोना डिटेल्सयै मख'नाय मोनगोन। आरो बेयो फिसा फिसा जिहेतु फेदेर लिरबा, नांगौ बादि लिरबा गोलाव जागौमोन आरो। दा बे सिनाय हायो रोखा रोखानो डाउनलड खालामनानै लाय पिडिएफखौल' होमबानो नुगोन। दा बे मोननैखौ होनाय जादों। एसेनोसै गुबुनफोरनोबो खिन्थानानै हो जाहाथे बयबो मिथिनो हानाय जायो। आरो गोबां भिडिअखौ नोंथांमोनहा नायनो थाखाय प्लेलिस्टआव थांबानो जाबाय। बड' मेजर प्लेलिस्ट डिसक्रिपसनाव मोनगोन। प्लेलिस्टआव गावबा गाव थुनानैबो नायनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।